बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 मार्च 2020 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि जेंनाफोरा दिनै जोबगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोदान खामानि मावनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनै जोबोर मोजां। रागाखौ हमथानो हायोब्ला बांसिन मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। धोरोम सिबिनो गोसो दुंगोन। बहाबा थाङोब्ला जाफुंसारगोन। गुबुनजों दान्थे बिदान्थेयाव बाहागो लायैआनो गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा होनजायो। फालांगियाव मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान सन्मान मोनगोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। सुथुरा दिनै नोंजों जेनगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। दिनै न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंसारगोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन। न'खराव गोजोननाय फैगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोबां सुबुंजों दिनै लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गोसोनि साननाया दिनै जाफुंसारगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गारि मथर बायनो हागोन। हा हु बायनोबो हागोन। रंजा बाजानि थाखाय रां खरसा
खालामगोन, देहाया मोजाङैनो थागोन, समाजाव मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, समाजाव दिनै मान सन्मान मोनगोन, बहाबा दावबायहैनो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन, गोबां खामानि मावफुंनो हागोन, गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन, बबेबा सुबुं गौथुमाव बाहागो लानो खाबु मोनगोन, गोदान गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन, गोसोनि दिनै गोमो गाबनि सि गानोब्ला बांसिन मुलाम्फा मोनगोन। धनुराशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोदान गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन, न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन, समाजाव मान मोनगोन, बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन, गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, देहाया मोजांद्राय थानाय नङा। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुनखौ हेफाजाब होनो गोसो जागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, गुबुना नोंनिफ्राय बोसोन लागोन, रांखावरियाव मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायबो दिनैनि साना जोबोर मोजां, गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन, दान्थे बिदान्थेयाव बाहागो लायाब्ला मोजां, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोबां खामानियाव मुखुब थानांनानै देहाखौ मेंनाय मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, खरसाया बांगोन, फालांगियाव मोजां, सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, सोरबा लोगोनिफ्राय दिनै हेफाजाब मोनगोन, बहाबा दावबायहैनो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, बहानिफ्रायबा दिनै मोजां खौरां फैगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गुबुनजों अनजागोन, बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। दिनैनि राशि फरायथिनिया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव गावबा गावनि राशि एबा बरादखौ नायो आरो मोनथिनानै लायो। एसेनोसै, गोजोन्थों।